आं बर' नङा होनलायनाय सासे आइजोआ होस्रिखाव बुंनाय मैया दाख्लैनिफ्राय नोंथांमोना गोबाङानो नुगासिनो दङ दैमु बिथांनि इउटुब चेनेलनि गेजेरजों नङा होमबा दिनै आंबो नैबे भिडिअनि सायाव एसे कन्टेन्ट लाना फैनो सानदों दा बे भिडिअखौ होनायनि सिगां आं माखासे खोथा बुंनो सानदों जिथुनाखि आङो दिनै मोननैसो टपिकनि सायाव बाथ्रा रायलायगोन माखासे गोबांथार आइजोफोर बा लाइमोन सेंग्राफोर भाइरेल जानाय लोगोसे बेफोरनि सिगां आं नैबे बाथ्राखौ बुंनो सानदों जिथुनाखि सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय नर्थ धेकियाजुलि ओनसोलनि सिङावबाव हग्राजुलि हालाम जिथुनाखि बे हग्राजुलि हालामाव खावला सेन्टार होननाय जायगा दङ बे खाथियाव मोनसे बाथौ आन्चलिक दङ बे बाथौ आन्चलिक मन्दिरनि खाथियावनो मोनसे रबर बागान दं बे रबर बागानाव मैयानि दिनाव थरबा हेन्ड ग्रेनेड बम मोननाय जादों लोगोसे डेटोनेटर मोनथाम मोननाय जादों दा बे डेटोनेटर मोनथाम आरो थरबा ग्रेनेडखौ आसाम पुलिसफ्रानो खबर मोननानै थांनानै मैयानि दिनाव माने थरसेखौ बिथांमोना बेरहोनाय जाबाय मानो खारनाव बेरहोखो बे जायगायावनो बे बमा एसे माने मिस्टेक दंमोन मारै मिस्टेक होनना बुङोब्ला माने लाङोब्लाबो बोखांना लाङोब्लाबो बे बमा जाहाथे गारिफ्राव बेरनायनि सम्भाबना दंमोन बेखायनो बिथांमोना बे बमखौ बेयावनो जायगायावनो रायजो राजाफोरखौ लानानै माने बेरहोबाय आरोखि दा बेफोरबायदि खामानिखौ सोर मावखो आरो मिथिनो मोननाय बायदिब्ला 3 बोसोर सिगाङावनो बे बमखौ फबनानै दोनदों दा 3 बोसोर सिगाङाव बे बमखौ सोर फबनानै दोनखो आरो सोरमोन बे दुथाङा बहानिमोन दिनै मिथिनानै मोनथ'वाखै नोंथांमोना निस्सय मिथिमोनोब्ला सानसे समाव आंनि चेनेलनि गेजेरजों नुफिनगोन दिनै 3 बोसोरनि सिगांब्लाथ' जोंहा 2021आवसो फबनाय बमा बियो 2021आव सोर फबनानै दोनखो जोंनि बिटिआर एकर्डआथ' जानानै थांबाय 2020 मायथाइनि जानुवारि 27 खालाराव नङा होमबा बे समाव जानानै थांबाय नाथाय मैयानि दिनावसो बे बमखौ बोखांनो हादों बा मोननो हादों आरो मोनथाम डेटोनेटरबो मोननो हादों दा जाय हक दायनिगिरिया सोर बिथांखौ गोख्रै संदाननांगौ आरो जा आसाम पुलिस बिथांमोनजोंबो एसे सावरायहरदोंमोन आङो दा बिथांमोनाबो माने गुदि खिथा मोनथिथ'वाखै नाथाय संदानगोन बिथांमोना संदाननायनि गोख्रों संदाननायनि माखासे खोथा बुंदों दा उनहालागै निस्सय मिथि मोनगोन जोङो बे मानसिया सोरमोन आरो दिनैनि दिनाव गोदाव सोराव बेफोरबायदि ग्रेनेड थरबा गाहाम फबनानै सोर दोनखुमा लाङामोन नङा होमबा बेखारनो बेफोराव गारस्रायसै बहाबा दाउ अमाफोरखौ बेरहोलाबायनानै जाबा माथायमोन ना दा बेफोरबायदि आरोखि दिनैनि दिनाव गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनावबो बमाफोरखौ मोननाया माने एसे सम्भाबना जानानै फैदों मानो होनबा जोंनि बे जायगायाव दिनैनि दिनाव उग्रु होननाय गैला मा गैला गोदो गोदायनिफ्रायनो फुराना हालामनि रायजो राजाफ्रा क'क्राझार कार्बि आंलं बहाबानि रायजो राजाफ्रा जोंनि धेकियाजुलि होनबाथाय गिहरोमोन हादान होनबाथाय गिहरोमोन नाथाय दिनैनि दिनाव जोंनि धेकियाजुलि सनितपुर जिल्लाया सना बायदि जानानै दं आरोखि दा बेखायनो जोंनि सनितपुर जिल्ला हग्राजुलि हालाम अर्थात हादानफ्रा सना बायदि जानानै दङ सान्थि गोजोन भाबै दङ आरोखि दा बिनि गेजेरावबो सोरबाफोर दावराव दावसि खालामनो नाजादोंबा बेफोरबायदि मानसिफ्रा एसे हुसियार थानाया मोजां आरो जेरैबाबो पुलिसा बेखौ संदानखागोन सोर दोनामोन सोर मायामोन आरोखि दा बेजों लोगोसे नेक्स्ट टपिकआव फैदो जों नेक्स्ट टपिकआव भाइरेलनि सायाव सावरायगोन भाइरेला जाहैबाय जोंहा दा साननैसो गोबांथार भाइरेल जादों दाखालि जेरैखि आं नाम लाथ'ला जोंहा माखासे बिनानावानो जा बा बिब'आनो जा बाजै थाजै माबा मोनसे सोमोन्दोआनो जा हमबाय बुलाबायबाय बेखौ नुनाय लोगो लोगो जोंनि बर' आइजोफ्रा गोबांथार दख'ना फैखो मोसानायफ्रा माने निमाहा बिजोब्बाय ससियेल मिडियानि गेजेरजों सरि बिना लाजोब्बाय स' नोंथांमोना जुदि बुजिनो हादोंब्ला आंनि गोरबोनिफ्राय आङो धन्यबाद जासिहरो नोंथांमोना गावखौनो गावनि गोरोन्थि मावनायखौ जुदि सिखार जानानै बा साखाराव फैनानै नोंथांमोना गावनि गोरोन्थिनि थाखाय निमाहा बिदों बेयाव निस्सय नोंथांमोना निमाहा मोनगोन आरो बेवहाय रावबो उख्रायनो हानाय नङा होननानैसो आं सानो मानो होनबा गोरोन्थिया सोरहा जायो सोरहा जाया नङा होमबा थोंब्रै आथिङानो गादलुनोबा थोंनै आथिं जोङो मानसि महरैलाय गादलुनाया निस्सयखा जोङो साफ्रोमबो मानसि जानानै जोङो गादलुनखायो बेखायनो आं सानो जाहाथे जायफोरा ससियेल मिडियानि गेजेरजोंनो गोरोन्थिखौ मावदोंमोन जेब्ला ससियेल मिडियानि गेजेरजोंनो निमाहा बिफिनबायब्ला जोङो अन्नानै बिथांमोनखौ ससियेल मिडियानि गेजेरजोंनो निमाहा होफिनलायनाया मोजां होननानैसो आं सानो आरोना जाहाथे जोंनि बर' रायजो राजाफ्रा जेबो गुलु गुजु सानालासिनो जेबो गोनो गोथो सानालासिनो बिथांमोनखौ निमाहा होनांगौ निमाहा होनायनि गेजेरजों जाहाथे जेंनाफ्रा ससियेल मिडियायैनो सल्भ जानानै थांनांगौ बेजों लोगोसे जोंहा लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर जिथुनाखि इयं जेनेरेसननि जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा गोबां गोदाव सोराव जागासिनो दङ सोरबा बायदिया जाङिया गाननानै मोसाथिंदों ससियेल मिडियानि गेजेरजों सोरबा बायदिया गोबांथार गाज्रि राव बुङो सोरबा बायदिया सेंग्रा सिख्लाफ्रा ज' थालायनानै जौ बिरि सिगारेट सोबफुंबायनानै नायथावै खोनासंथावै बाथ्राफोरखौ बाहायो नै बेफोरबायदि सुबुंफ्रा हुसियार जानानै था मानो होनना बुङोब्ला नोंथांमोनखौ खननै खनथाम जायफोरखौ नुखादों नोंथांमोनखौथ' आरो एक्सन लानो थाखाय गोबाव सम नाङा नोंथांमोनखौ थाबैनो एक्सन लानाय जागोन आरोखि बेखायनो आङो सानो दानिफ्रायनो नोंथांमोना बैफोरबायदि जायफोर गाज्रिथार गावनि माबायावहाय जाङि गाननानै माबा गाननानै नायथाव जायै संसार नाङै होनानै लादों नोंथांमोना हायोबा प्राइभेसियाव दोननानै ला प्राइभेटाव दोननानै ला जाहाथे रावबो
रायजो राजाफ्रा नुयै बायदि आइ आफामोनहा नुयै बायदि बेखायनो नोंसोरो प्राइभेटाव दोनना ला आरो नेक्स्ट टाइम नोंथांमोना बेफोरबायदि गोरोन्थिखौ ससियेल मिडियानि गेजेरजों माब्लाबाबो दा मावथोंसै आं बेखौसो सानो दा फैदो जोंहा नैबे जिथुनाखि सिगांनि होनाय भिडिअ इन्ट्र'नि सायाव बिथांजोआ जाहैबाय कुनकाहा गहपुरनि बिश्वनाथ जिल्लानि बिथांजोआ फैनानै दंफैयो उदालगुरि हालामनि सिङाव थानाय मासबाद एरियायाव दा मासबाद एरियायाव फैनानै बिथाङा सासे बर' सुबुं नंमारगोन ना नंमारा आं बेखौ मिथिया नाथाय बर'निनो क्लियार भाबै रायलायगासिनो दङ आं बर' नङा होननानै नाथाय बर' नङाब्ला दिनैनि दिनाव बिथांजोआ माबोरैहाय बर' रायलायखो हा गहपुरनिफ्राय फैनानै बिथाङा सावथालना आदिबासिनाव खारसननानै दंफैयो दा फिसायाबो गैया अरुणाचलावनो बहाबासो खामानि मावो होननाय खोनादों दा बेफोरबायदि जाथाया जोंनि बर' हारिनि गेजेराव जाफ्लेगासिनो दङ माने बुंनो थाङोब्ला जाथियावनो दङ सेंग्राफोर मोजां मोजां यं जेनेरेसन नङा होमबा साख्रियाल नांगौ ना साख्रि गैयै नांगौ ना बिजनेसमेन नांगौ ना बिजनेस गैयै नांगौ जोंनि बर' समाजनि गेजेरावनो दङ लोंनाय जानाय नांगौ ना लोङै जायै नांगौ गासिबो दंजोबो नाथाय बे थासेयावबोदि दिनैनि दिनाव जोंनि बर' सिख्लाफ्रानो जा हाबा जाखानाय बिहामजोफ्रानो जा गथ' सासे सानैनि बिमाफ्रानो जायाथों मानो आरो बिफाफ्रानो जायाथों मानो गाव गावनि थाखानाय हिन्जावखौ गारनानै गुबुन हिन्जाव लादों थाखानाय फिसायखौ गारनानै गुबुन फिसाय लादों आरो जाथियाव थाखानाय हारियाव थाखानाय बर' सेंग्राफोरखौ गारनानै गुबुन जाथिनि मुस्लिम बांगालफोरजों खारफागासिनो दङ दा बेफोरबायदिखौ जों नुनो मोनगासिनो दङ खारफादों जों खारफानायखौ जेबो सानामोन थांबाय गोजोनै संसार जाहैबाबो जेबो नङामोन नाथाय दिनैनि दिनाव आधा ससे संसार जानानै सासेसो गथ' मोननायनि उनाव बा मोखां नुनायनि उनाव गोदाव सोराव होखार हरजागासिनो दङ न'निफ्राय मिथिबायना नैबेफोरनि थाखायसो जोङो साफ्रोमबो बर' सुबुं जानानै जोंहा बयबाबो जाम्बायानो जा सियानानो जा गोरोङानो जा गोरों नङियानो जा इडुकेटेडानो जा नन इडुकेटेडानो जा जोंहा बुंनो थाखाय बयहाबो राइट्स दङ आरो मोनफा मोनफा बिबान दङ होननानैसो आं सानो दा जाय हक आं बांद्राय गोलावखौ बुंनो सानलिया नोंथांमोना नैबे सिङाव होनाय भिडिअ इन्ट्र'खौ नायना लादो निस्सय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला शेयार खालामनो दाबाव